हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आं गासिखौबो आंनि चैनेलाव बरायबाय आरोना। दामानि ओरैबायदि गुदुं दुंहाव थासारि जागासिनो दङ। मानो होनबा नै मैया दाखालि बावैसो ओरैबायदि जोंनिनो बिटिसि एरियानि फरेस्ट केम्प डिपार्टमेन्टखौ सावनाय बुहुत बेफोरबायदि भिडिअ भाइरेल जागासिनो दङ। आरो बेदर गोसोमफोरजोंसो हाला माथो, बेदर गोसोमफोरा माथो ओरैबायदि दुगा जाथारबाय, जेबो रावखौबो गिला माथो। बिसोरखौ माबा मोनसे राहा लानाय बा जागोन आरोना। मानो होनबा बिसोरो सानफा एफा दिनै एसे गाबोन एसेनो बेफोरबायदि एकदम बिटिसिनि गासैबो बुस्थु बा प्रपार्टिफोरखौ ओरैबायदि दंस' खालामजोब्बाय। नै मैयाबो दाखालिबो फरेस्ट केम्पफोरखौ सावबाय। आरो गोबां फरेस्ट केम्पआवहाय गोबां गारि मटर दंमोन, बिसोरखौबो सेस सावना गालांजोब्बाय। आरो गोबां फरेस्ट बा पुलिसफोर बिसोरबो जोखोम मोनदों। मानो होनबा बिसोरखौ सिगिबाबो गिला, बिसोरखौ ओरैबायदि सिगिनांगोन आरोना। बेफोरबायदि माबा मोनसे इयुनावहाय खालामै बायदिसो सिगिनांसिगोन आरोना। मानो होनबा बिसोरखौ जास्ट ओरैनो लावथिजों ओरैनो ब्लेंक फायार बेफोरबायदि खालामनानै सिगिबा बिसोरो गिखाला। मानो होनबा बिसोरो जुजिगासिनो दंखायो आरोना लोगोफोर। मानो होनबा बिसोरो एसेबो गिनाय गैला आरोना। थांनाय मास मोनब्रै मोनबासो जाबाय, बेयावबो बर' सासे थिखादार बर'खौहाय बुथारनानै गारि सावना होनाय अनेक बेफोरबायदिनो खालामलाबाय थागासिनो दं आरोना। मानि जाहोनाव बेफोरबायदि खालामबाय थादों, सरकाराबो माबा मोनसे एसेबो एक्सन लाया। मानो होनबा जोंनि बर'फ्रानो पुलिस बा आर्मि बा बेफोरबायदि फरेस्टआव बेफोरबायदि गासिबो जोंनि बर'फ्रानो थानायमोनब्ला जोङो बिसोरखौहाय ओरैबायदि माबा मोनसे एक्सन लानानै बा माबा मोनसे सिगिना दोननो हागौमोन आरोना। दा नै पुलिसफ्राबो आर्मिफ्राबो बा जिखुनु सरकारनि मानसि बा डिफेन्सआव मावनाय गासिबो बेलेग गुबुन मानसिफ्रासो बांसिन दं नालाय, बेनिखायनो दा बिसोरखौ जेबो बाराखौनो एक्सन लाया आरोना। ओरैनो सिगिनानै दोननानैलाय मा जानो आरोना। ओरैबायदि दसे सानफा एफा बेफोरबायदिनो बांद्राय बिसोरो, मानो होनबा बिसोरनि जाथिफ्राना बांद्राय देखायगासिनो दं आरोना। बिटिसि एरियायावहाय दसेनो हा दखल खालामनो नागिरनाय, दसेनो सोरखौबा बेग बा गुबुन मानसिफोरखौ, बर'फोरखौनो आं बुंनोसै आरोना, बर'फोरखौ एगेन्सै नायनाय, गाज्रि एगेन्सै साननाय, बेफोरबायदि अनेक नुगासिनो दं आरोना लोगोफोर। ओंखायनो आं सरकारखौ सानो आरोना, सरकारा माबा मोनसे गोख्रों राहा लायोबासो बिसोरो एसे गिगोन आरोना। दा ओरैनो बिसोरोखौ जेनेबा ओरैनो ब्लेंक फायार खालामनानै लावथि चार्ज खालामनानै बिसोरखौ सिगिनानै दोनोब्ला बिसोरो माब्लाबाबो गिया आरोना। मानो होनबा बिसोरो एसे रागा जोंब्लाथाय, एसे नांलायबा, एसे खमलायबाथाय, एसे दावराव जाबाथाय गावसिनि बे बोरला थिरफोरखौ लानानै बेरायो आरोना। मानो होनबा बे बोरला थिरफोरखौहाय बिसिनिखौहाय सरकारा बेन खालामनांगौ आरोना। मानो होनबा नै फरेस्ट केम्प सावदों, फरेस्ट केम्प सावनायावथ' नुवाखै साउथ इण्डियान फिल्मनि बै भिलेनफोर बायदि एकदम डाइरेक्ट फरेस्ट केम्पआव थांनानै गारि गुरा सावबाय, न'स' बुख्रुबजोब्बाय, अनेक बुस्थुफोरखौनो डेमेज खालामजोब्बाय। आरो लोगोसे बिसोरनि अस्त्रफोरखौबो लानानै सावबाय। आरो गंसेखौथ' ओरैनो मिसिं होनना खोनादों आरोना। बेफोरबायदि जाबाय थायोब्ला, बिटिसियावहाय दुंहाव थासारि जाबाय थायोब्ला सानसे ओरैबायदि गाज्रि माबा मोनसे प्रब्लेम जागोन आरोना। नोंथांमोना नै भिडिअखौ नायलांबानो जाबाय ससेनो। मानो होनबा दुखु मोनो, गावनिनो जायगायावहाय गावनिनो प्रपार्टि, गावनिनो बेफोरबायदि बुस्थुफोरखौहाय दंस' खालामजायोबा। मानो होनबा बेफोरबायदि खालामनायखौहाय बन्द' खालामनांगौ आरोना। एसे गोख्रों राहा लानांगौ आरोना सरकारा। मानो होनबा बेफोरो बिदिनो खालामबाय थागोन, दिनै एसे गाबोन एसे बिदिनो बिटिसिनि गासैबो प्रपार्टि, गासैबो सम्पतिफ्रा बिदिनो सेस जोबस्रांलांगोन आरोना। मानो होनबा बिसोरथ' गिखाला, रायनाय बा बुंनाय बिसोरो गिखाला आरोना। मानो होनबा बर'जों एगेन्स्टखा, बर'फोरखौ नायनो हाया आरोना। दा नैबे फरेस्ट केम्प सावनायावबोथ', फरेस्ट अफिसखौ सावनायावबोथ' बांसिन फरेस्टफ्रानो जोंनि बर'सोमोन नालाय। दा बिसोरनि मानसिफ्रासो बिदि खालामनायखाय गुबुन बे जोंनि बे डिफेन्स बा जिखुनु सरकारनि मानसिफ्रा बारा एक्सन लाया, ओरैनो सिगियोल'। जोंफोरबायदि बर'फोर खालामनायमोनबा माबायदि लावथि चार्ज खालामगौमोन, बर'फोरखौहाय माबायदि बुख्रुबगौमोन, माबायदि सौख्रुबगौमोन, बेबायदि आरोना। मानो होनबा गुबुन हारिफोरखौहाय मानसिफ्रा बांद्राय बे सरकारि मानसिफोर, बेफोरबायदि पुलिसानो जा आर्मियानो जा, बिसोरो दा बिसोरखौहाय एसे एनैल' सिगिना दोनदों आरोना। ओरैनो लावथि चार्ज फंफा फंनै बुबाय, जेबोथ' खालामला। बिदिनो बिसोरो बिसिनि माबायावहाय गोसोआव
जेबो गिनाय गैला आरोना लोगोफोर। मानो होनबा बेफोरबायदि गिनाय गैयैखायनो बिसोरो सानफा एफा माबा मोनसे नङाबाबो खालामबाय थादों आरोना। दसेनो न' सावनाय, दसेनो सोरखौबा लामा बेंथेनानै बुथारनानै गारि सावना होनाय, बेबायदि जाथाया जागासिनो दं आरोना जोंनि BTC एरियायावहाय। आं खावलायो आरोना सरकारखौहाय, मानो होनबा बेफोरबायदि दा जाबाय थाथों, जाबाय थाहोनाङा। मानो होनबा इयुनाव बेफोरबायदि जाबाय थायोब्ला बिसोरो गिनाय नङा, आरो दाबोथ' गिखायाखै बिसोरो। मा एक्सन लादोंहाय? जेबो एक्सन लायाखै। बेसां लासिं सिं फरेस्ट केम्पआव हाबलायलायनानै गारि सारि सावना गारबोनाय, न'फोरखौ बुख्रेबनाय, ओरैबायदि लासिं सिं आरोना, बिराद दुखु मोनो आरोना। मानो होनबा सरकारा एक्सन लायाबा आरो बिदिनो खालामबाय थागोन आरोना। नैबे भिडिअखौ आं ससे लाना फैदों आरोना। मानो होनबा अनेक बेफोरबायदि जाबाय थायोबा मोजां जानाय नङा आरो। ओंखायनो आं खावलायो जोंनि बर'फ्रानो बेयावहाय आर्मि पुलिस गासिबो जाजोबनायमोनब्ला, मानो होनबा बिसोरखौ जोङो दबथायना दोननो हागौमोन आरोना। दा मिक्ससो होनै, जोंनिया जेबो पावारानो गैया। ओंखायनो हाबनानै बुख्रुबनानै थांब्लाबो जेबोखौनो खालामनो हाया। मा एक्सन लादों? गिदिर गोलावफ्रा बहा थांखो? सिरिसो माथो। मा एक्सन लादोंखाय? सोरबाखि सरकारिनि बुस्थुफोरखौ बेफोरबायदि अस्त्रफोरखौहाय लाबोनानै बेफोरबायदि सावनो हायोमोन नामा? ओरैबायदि आरोना। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो, लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर।